खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोननिसिम बे समावहाय बेलासिनि गाहाम हामलायनायखौहाय बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि जानाय नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे समावहाय अमृतपुर जयन्ट पास्टरेटनि बानजायनायावहाय दिनैहाय अमृतपुर CNI चार्च कन्फारेन्सआवहाय बिथांमोना लाइमोनफोरनि समस्याखौहाय फोजोबस्रांनो थाखायहाय बिथांमोना नैबे सेकेन्ड युथ केम्पखौ लानाय जादों। बे सेकेन्ड युथ केम्पआवहाय गोबां समायना रमायना साजायनायखौ जोङो नुनो मोन्दों। बे समावहाय केमेरा पार्सन बिथांखौहाय नैबे समायनायखौहाय देखायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे समावहाय जोङो बे युथ केम्पखौहाय मानि थाखाय लानाय जादों बे समावहाय सासे मानगोनां बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौहाय बे समावहाय मिन्थिनानै लागोन। आच्चा बे अमृतपुर CNI चार्च कन्फारेन्सआवहाय सेकेन्ड युथ केम्प हाबाफारिखौ लानाय जादों नोंथांमोना बे हाबाफारिखौ नोंथांमोना मानि थाखाय लानाय जादों? गिबि सेन्टाराव बड'लेण्ड बुब्लि जोंनि ससियेल मिडिया चेनेलखौ हामबाय होनदों। दाना जोंनि बे सेकेन्ड युथ केम्प लाइक लास्ट इयार देग्लायबो जोङो बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो हास्थायदों आरो बिनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनियाव जे साबसटेन्स एबिउस जे निसाजोंहाय गोबां जोंनि लाइमोन जोहोलावफ्रा गोग्लैसोनानै दङ बेखौ नाम्बार 1 टारगेट लानानै जों बे युथ केम्पखौ खुंफुंनाय जादों आरो लोगोसेयैहाय बेबायदिनो जोङो एजुकेसननि एरियायावहाय जोङो लेकिं जानानै दङ। बे एजुकेसननि थाखायबो जोङो बेवहाय माखासे टीमफोरखौ जोङो लानाय जादों आरो बे जोंनि सेकेन्ड युथ केम्पआवहाय जोंनो जे बाथ्राखौ लानानै फैगोन एबा जोंनि मेन स्पिकार बेयो डक्टर मन्जिल मुसाहारि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार आरो बिथाङानो बे साननैनि जे युथ केम्प जानो थांगासिनो दं बेयावनि गाहाय बुंथिगिरि जानानै जोंनि गेजेराव नुजाफैगोन। आच्चा बेयावहाय जों गोबां लाइमोनफोरखौहाय लोब बाहागो लानायखौ जोङो नुनो मोन्दों। लाइमोनफोरनि थाखाय बिसेस लाइमोनफोरनि थाखाय नोंथांमोना मा आयदाखौ लानानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों? बेनो जोङो मोनसे जाबाय केरियारनि मोनसे केरियार गाइडेन्स बेखौ जोङो मोनथिनो हास्थायदों आरो जोंनि जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय नांगौ आरो गोबाङानो बेफोरबायदि केरियारा मा बे बुस्थुखौ मिन्थिया बा केरियार गाइडेन्सनि थाखायबो जोङो फकास खालामदों जाहाथे बेफोर गासैबो जोंनि बे युथ केम्पनि नैथि युथ केम्पनि गेजेरजोंहाय जोंनि लाइमोन जोहोलावफ्रा मोजाङै मिन्थियो आरो गावखौ इयुनावहाय फिउचारावहाय सासे मोजां खुन्थिया महरै गावखौहाय गायसननानै लानो हानाय बायदि। आच्चा बेनि अनगायैबो गुबुन बिदिनो खेला एबा गान खननाय बायदि आयदाफोरखौ नोंथांमोना लाफादों नामा? औ बेजों लोगोसे जोंनियाव दङ स्पर्ट्स बिदिनो फिसा खेला जों होगोन आरो बेजों लोगोसे जोंनाव लिटारेरि माखासे प्रग्रामफोर जागोन जेरैबायदि डिबेट्स बिदिनो पयट्रि रिसाइटेसन बेबायदिनो ओमफ्राय एक्सट्राम्पस स्पिच लोगोसे मटिभेशनेल स्पिच बेफोर गासिबो कम्पिटिसन हिसाबै जानानै फैगोन आरो जोंनियावहाय दिनै बेफोरबायदि गासै इभेन्ट्सआव लोगो लानो थाखाय बेबायदिनो गुबुन जायगानिफ्राय लाइमोनफ्रा लोगो लाफैदों जेरैहाय क्राइस्ट युथ फेल'शिप अदालगुरि बिथांमोनाबो बेवहाय जों सफैबाय लोगोसेयै जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि चार्च अफ नर्थ इण्डियानि जेसेबां लाइमोनफोर दं बेवहाय जथायसे जाफैगोन बे इभेन्ट्सफ्राव लोगो लानो थाखाय। बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय नोंथांमोना लाइमोनफोरखौहाय माबायदियैहाय जेनेबा सुस्रांनो हागोन लाइमोनफोरनि माखासे जेंनाफोरखौ नोंथांमोना सानो? लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनो हानाया जोंनि लाइमोनफोरनाव गोबांथार प्रब्लेम दं। बिनि प्रब्लेमा जास्ट ओरैनो जानानै फैयाखै खारन जों बे प्रब्लेमफोरनि बिसय जोंनि गोबां लाइमोनफ्रानो मोनथिया जोंनियावहाय मानो बेफोरबायदि प्रब्लेमा फैदों दिनै बे प्रब्लेमफोरखौ जों मोनथिनो थाखाय आरो जोङो आसा खालामदों जोङो फोथायदों जे आलासिया फैनानै जे बाथ्राफोरखौ जों मोनथियाखै बेखौ मोनथिनायजों लोगोसे जोंनि लाइमोनफ्रा गावखौहाय मोनसे एवारनेस बा मोनसे सांग्रांथियावहाय लाबोनो हागोन होननानै जोंहा गेदेर मिजिंथिनाय दं। बिथांनिसिम रोजा साबायखर थाबाय नैबे समखौहाय बेसेन गोसा समखौहाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङावहाय दान्दिसे सम होनायनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।